아야야야야 아야 하하 파리시 안 그놈만 나오자가 하 너거 비금지 피지 푸이양을 그다우 싫어오네 안 그놈만 시작하던가 아야야야 आच्छा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरा गिबि गिबियावनो गोसो गैयाबा खनसे नैबे मावजि माबा गोनांजों जाबजों खनसे स्राय बावहरनाय थाबाय आरोना गोसो गोरबोनिफ्राय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ मारै जागोन आंबो मिथिया जिखुनु नायलांदोल' आरोना मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम गोसो गोथारै गावस्लाजोबना हो थाबा थाब ना मा होनो होमबा भिडिअखौ जागायनोसै ना मा होनो सोलाव सङाबा गोथाव संदे जोंहा बिमा लोखि जिरख'नाय सना दादेरनाय बोरो जाथिथि नुलायगोन मा एवनाय सावनाय जाबाय थाखोब्रा बिखुनजो बिहामजोलाय गोदाव सोरावनो आइ मा खालामदों नोंगालाय सिनायनां नै माथो बयलारसो रुगारलायबाय सु फाग्ला खानाया मोनजोबबाय हैस गद्रेज सुन गद्रेज ओइ हिनजाव बिखुनजोनो गद्रेज सुनना होग्रा जाखो नोंलाय खानाया मोनजोबलाय लांबाय नै बिमाना गोथावनो अनलाजों जानोसै स्रायनो लाल साहा फुदुंबाय नै रायजोफोर गैला जोंनाया बुरैथारबायलै गायथुथु माथो बिहामजोआसो जौसिन बिदिजों जाया बिमा लोखि जिरख'नाय सना दादेरनाय सना होबाय आङो नोंनो ओमफ्राय सनाखौ मानो गाना नोंलाय हा मा बाजारनि सना गानलाबाय थाखो नोंलाय गोदाव सोरावनो ओइ आइ बे गद्रेजनि सनाया लायना होफैलाय 1.5 लाखनिया लागाव आख्रमा जय हो बिदाय हो होनदों नामा कारेन्टआनो गैलालाय मा ओंख्रि संखो बिमा दाउ बयलार रिथि रिथाव आगर गोनांजों ओमफ्राय नैबे मा जगल जाखो हो मेगन रोखानाया नो फाग्लि फिसायखौ बुयो मानसिया गोदाव सोरावनो एथ' मोजां खास्रि बिस्रि अननायानो मा आरो बिदिसो होनदों नों आवसावनो रागायाव माथो मानसिखौ फिथा सथि साबथ्रि पार्बती बायदि नुलायलाङो आंनि हिन्जावखौ जाथारगोन बेनो नखरनि माइनाव लाथा बिसि ए हालिया हे ओमफ्राय बिमा हागोमा सादोंना बहा सादों आइये मानसि बेलाय अबेहाय बेहायनो खावलाय फावदुदुर बुलु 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 बा बेयावनो मानसि बेलाय थौ डाक्टारनाव थौ बिमा जोंहा लोखि हाबा हालदै होनाय लोगो लोगो बेदरा गोमो जाबायनो नोंनि बे लुदुर गेगे महारा साइज गैया बाइस गैया देखायबाय थानो लाजिला नामा माने आंनि हिन्जावनाव हागोबा सादों आरोना रायजोफोर ओंखायनो दा डाक्टारनाव लांनो नागिरदों एसे लांनो नोंखौ फाग्लि बिदि उदैयाव खेबजायो आवसावनो आयु आंनि मिमि सना खालु सिंगारि जाया आगै फंबाय सना लोखिया आबा बाबा ब्ला ब्ला बिबादिजोंसो गेलेगासिनो आरो बियो बाय बाय हेल' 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 होनलाय हेल' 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 होनलाय मावजि सैमा हमग्रा नुथारो आंनि हिन्जावखौ लोखिखौ आव जिरख'नाय गोलोमजोब्बाय गोदाव सोराव खानाया लाखानाया मानि हासिथामसाजों दिन बारहोग्रा जाखिबोलाय अ खालु आयु मालायसो सानैजों बिराद लुबुथार आजो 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 गन्थं नाब्लाब्ला मैखि लिलि मिं बां बां होनग्राया ओइ साला आयु जोंहालाय मा गन्थङा सिनारि जाखो हा सोदिनाया बाबा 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 बोलो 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 निउ मेम्बार आरो रायजोफोर बेयो दाखालिसो लाबोनाय आरो हिउनसां मोननि बे मावजिया आजु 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 गन्थं नाब्लाब्ला हांगार गोनाङा बोलो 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 सोदिनाया वाब सोदिनाय बिदि जाबाय एफा दुगिनो आयु सोदिनाय मा सिमिं मां बां बेब्लाय आया आयै हाबा फाग्लिसो आं गोनाव मानो फुनांगौ जाखो हाब नोंखौ बिदि फुयो आङो गोदाव सोरावनो आं गोनाव मा सिना खालामदोंलाय आंनो दङ नों बुरि देहाखौ बिदि मावहोबावो आङो उन्दुल' जाब्रानोसो जों गोनाव मा सिना खालामदों दे हायोबानो बेखौ एसे लुना हो आंनो दङ नों मानो फुनांगौ जाखो बिहामजो दं फिसाला दङ आजां गाजां थोस गोदाव सोराव मावलाबायो दहाय खिथाबानो जायो आंनो बिदि जायो सोरबा नों जेबो मावनो हायो सेराव जिरना दा सेराव मिथिबाय खल सेरनाङा ओरै जिरनानैल' था नोङो आया आं होना होगोन गालाय नों मा सेरनांगौ जाखो आंनो दङ गोदाव सोरावनो आं सेरनायानो जाया दे
आं दै होनायानो जायो नों मानो होनांगौ जाखो गोदावसोराव दाबो मोनानारा संनाय खावनायालाय लागाव मैथा बांगालजों माबाजों मा होनोमोनलाय दाउ बयलार गेब्ले-गेथे ओमफ्राय नैबे आबैनि अनलाजों दाउजों दे बिमा आरामनो मोखां नायलाय दा जानोसै स्रायनो ना मा होनो आयै आरो बिन्दि हावबायसो नै लागाव गोलोमलायथारबाय आइयाबो दे आं दंलै सिन्था खालामना आं फुगारना होगोन लागाव हाबाब माथो ओरैबो गोलोमदों दि सिन्था खालामनांगौ गैया आं दंना खखाबाबो गोलोमदै गलायबाय फाग्लि दा थैस बिदि जायो ओइसु फाग्लिखौ माथो नै बिदियाव ओरै माबा लाबा गस्ला लाबा बाजै हटेलनि दालि रानग्रा नुसलायो सर' जाबायलाय नोंहा बिदि होनलाग्रा जाग्रा मानसि जाल'ब्रा नोङो मालानिफ्राय नोंखौ बिदि दस्रा खामानि माबा थिनफेरा बेदरजों नाजों दैलिग जादों बिखुनजोफ्रा मा साना जों मिथिया बेफोरखौहाय जायखिया आंथ' नोंनो सामफ्रामबो बेदर जाहोदों ना जाहोदों बुलालायदों खावलायफ्रा फावदुर जालायदों आरो मा बेलाय बराजा मोसानो दालाय जादों जोंहा बेफोरबायदियाव गैया जोंहा बेनिफिट जाबानो जाबाय आरो मा बेलाय नुबाय साखिनायावबा सिगां बिखाया दाबो गैलाब्रा बेलाय बिखाया दरसे दरनै दरथाम दरब्रैखामोन मालाबानो जालाय हरलायबाय आरो बिखाखौ देनजारलै नोङो जानायाव नङा जाबाय बिनो जाबाय साखियाखै होननाया नै खुगायावनो दागान दङ खम देनजार नोङो बिखा साखिगोरनायावबा बाब जानायावबा दि जा बिमा नों जानायानो आं जानाय होनबा माखौ बुजियो नोंलाय बेलाय जाहांबायानो नै मानसि गैयाबा बे बिखाखौ दरनैखौबो लागायहरबायमोनब्रा बे लागाव लोंनाया बोरो इसु गोनोखोआरि लोंसिलाय फाग्लिया गोथाव जाथारबाय दे बिखाखौ हानलाय जा बिमा जानि सानजों लोखिलाय जा साखिनि दे लागाव नुवाखै नों आं थिनबाथाय बे हानबायबो माने गाव हारसिं जानो हालाना आरो बिखुनजो दं जाहैबाय ओमफ्राय दा आं थिननायखाय उफाय गैया बे हाननांगोनब्रा बियो दा ओमफ्राय जों बिखा साखिनो नागिरदों आरोना रायजोफोर बेना बिखाया रहायसोलै हाब मासि गुदुंब्रा गावनो मालाय बिराद गोथाव बिखाया बिखाया माबासो दुंग्रायसोलाय बिखाया न' आयै बिखाखौसो जाया होनबा नोङो नों बिमा बिखाया जानांगोन नोङो उफाय गैया नों जाया आं जानाय माबाखौ बुजिबाय दे जानांगोन मानो जाया बिखा जानो बायो होमबालाय नोंनि सिगाङाव जानोसै होमबालाय नों नैबेखौ जादो मिथिबाय खर'फ्रा गिदिंना गिदिङाखै जाखोब्रा ओरैबा जालांनानै हाय दाबो बोरै जाखोब्रा नै माथो माबासो बिन्दिसो मोनजोब्बाय जानांसिगौल' बिन्दिल'सो नै रायजोफोर गोथावनो मल जागोन जों दिनैहाय दे जाबाय दे खामसै जानाय बिन्दियाहाय दे संनाय खावनाय रेडि खालामदो जोंहा बिमा आजां गाजांनो हाय सान्दुं गोसायाव मा मैथा बांगाल बारै बेरायलाबायलायखोब्रा बेलाय गोदाव सोरावनो मा खालामनो नागिरदों बोरो मोदोमफुल फिथाइ लागाव जों बेखौ खाजि जानो चेलेन्ज लाबोगोन गाबोन ना बिमा थाम बेनो आरोना जोंना मोदोमफुल फिथाइया जों बेखौ गाबोन मोदोमफुल जानाय चेलेन्ज लाबोगोन ना बिमा मा जोबदोंब्रा नोरसिं मैथा बांगाल जोबा जोंनाव ना मा होनो बिमा गयनि गय औ आरो मा बेलाय होमबा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना मोजां मोनदोंबा गाव सिबना हरबानो जाबाय आरोना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा ना मा होनो बिमा औ नै बेजों थ' जोंहा थांदोनि थ' जोंहा क'क्राझार टाउनाव बेरायहैनो नैनि नङा